आंनि मुङा थांखि मुसाहारि आङो बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गोजोनपुरि माजाबारि गामिनिफ्राय फैदों आङो एम्पायार एकाडेमि बरमायाव फरायदोंमोन साइन्स स्ट्रिमाव फरायदोंमोन आङो HS फाइनाल एग्जाम 2026 बे एग्जामाव 91.6% जो उथ्रिसारनो हादों आङो दा all the 6 subjectsआव लेटार मार्क मोननो हादों इंलिसाव 89 अल्टियाव 91 मैथमेटिक्स 88 केमिस्ट्रि 87 फिजिक्स 94 दा सबसे फार्स्ट एन्ड फरमस्ट आं आंनि जिखुनु टिचारफोर बेखौ साबायखर बावनो सानदों अल माय टिचार्स आरो मोनसे स्पेशल थेंक्स जोंनि हस्टेलनि वार्डेन सार पापुमनि बर' बिथांनि हेल्प आरो माबा सापर्ट मोनामोनबा जों बेबायदि जाफुंसारनो हायामोन आरो अल द टिचिं स्टाफ एन्ड नन टिचिं स्टाफ बेफोरखौ आं आंनि माबानि कन्ट्रिबिउसनाव होनो सानबाय आरो लोगोसेनो आंनि न'खरनि आइ आफा आब' दं सासे बिथांमोनाबो बहुत आंखौ सापर्ट होबोदों आरो जिबायदि फरायनो माने कारेज होबोदों आरो बेनि थाखाय आं आंनि आइ आफा आरो आब'खौ साबायखर बावनो सानबाय आङो दा फरायनानै सासे इन्जिनियार महरै जानो गोसो दं आरो आंनि थांखिया दा आङो JEE होननाय मोनसे एग्जाम दं बेनि थाखायबो प्रिपारेसन खालामगासिनो आरो 1 year ड्रप लानायनिबो सानदों आं दा माबानि थाखाय आरो एबार 2026 नि JEE मेन्स सेशन 2 एप्रिल 10 बेबो एडभान्सनि थाखाय आं क्वालिफाइ जादों माने ST स्टुडेन्ट हिसाबै 57% लाखिनानै JEE एडभान्स क्वालिफाइ जादों ओमफ्राय दा फैगौ मे 17 आव JEE एडभान्स दं स' बेखौ ट्राइ नायग्रोनोसै जुदि बोसोराव जायाबाथाय 1 year ड्रप थानानै नेक्स्ट इयार खनसे ट्राइ खालामबावगोन खुलुमबाय आंनि मुङा सुमि बाग्लारि ओमफ्राय आङो उदालगुरि जिल्लानि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय टंला मुंनि मोनसे माबानिफ्राय फैदों गामिनिफ्राय ओमफ्राय आङो गुबैयै आंनि स्कुलिंखौ अक्जिलियाम कनभेन्ट हाई सेकेन्डारि स्कुल टांलानिफ्राय खालामदोंमोन ओमफ्राय दा आङो गावनि HS खौ एम्पायार एकाडेमि बरमानिफ्राय खालामदों ओमफ्राय गुबैयै आङो कमार्स स्ट्रिमाव बेयाव लाफैदों एम्पायार एकाडेमियाव आङो कमार्स स्ट्रिमाव फरायनानै 89.4% लाखिना उथ्रिसारनो हादों ओमफ्राय लेटारा जाबाय आंहा गांबा बेयाव जाबाय इक'नमिक्स इंलिश बड' ओमफ्राय बिजनेस स्टाडिज एन्ड फाइनेन्स मिजिंथिनाय माने आङो एसे माने आरो खस्थ' खालामबोनानै 90 लाबोगोन सानदोंमोन नाथाय बेखौ 89 मोननानैबाबो आङो जोबोद खुसि मोनदों आरो गुबैयैनो आं गावनि टिचार्स मिस ज्योति सार पास्केल ओमफ्राय सार मृदुलखौ गुबैयैनो थेंक्स होना बावहरदों मानोना बिसोरनो जोबोद जोंखौ माने पुरा फार्स्टनिफ्राय माने फोरोंबोदों खस्थ' खालामदों जिखिनि आयदा बेखौ जोंनि खर'आव सोनो हादों बेखायनि थाखाय बिसोरखौ थेंक्स होनना बुंनो आङो गुबैयै चार्टार एकाउन्टेन्ट CA जानो होनना सानदोंमोन नाथाय बेखौ आङो ट्राइ खालामगोन CA खौ इयुनाव So hello everyone, myself Titoras Boro. I belong to a village called Tukurakosi from Baksa district. Recently I passed out my HS second year final exam from Empire Academy Boroma, which is located in Baksa district. So in my HS second year I have secured an overall of 93.2%, and I have secured letter marks in all the 6 subjects. Actually, to be very honest, I was not expecting to get such great marks. My expectations were not such high, but I'm really grateful that God has blessed me and helped me get these marks. And I'm really proud of myself that I could secure these marks and I could make my parents, my friends, my teachers, and my villagers proud of myself. Actually, I was planning to be a civil servant, but for my graduation, I was planning for BA-LLB, so let's see what happens in the future. So I really want to thank Empire Academy for being so supportive during my journey. In the past 2 years, I have been blessed, I can say, from all the teachers, my friends, and especially President sir, Principal sir, and
the most important person who have played the most crucial role in my life was my hostel warden, Sir Papumuni Boro, who have really helped me throughout, who has supported me from waking up in the morning bed to going to sleep late night. So I'm really blessed that I could get such people in my life, and I'm really thankful towards God that He had helped me to choose Empire Academy in my life. নমস্কাৰ মোৰ নাম শ্ৰী কিশোৰ হলৈ মই এবাৰ এম্পায়াৰ একাডেমি মৰমাৰ পৰা হায়াৰ ছেকেণ্ডাৰী পৰীক্ষাত অৱতীৰ্ণ হৈছিলোঁ এই পৰীক্ষাত মই 84.2% শতাংশৰে উত্তীৰ্ণ হ'বলৈ সক্ষম হৈছোঁ মই অলপ ইয়াতকৈ বেছি আশা কৰিছিলোঁ কিন্তু এইখিনিতে যিহেতু পালোঁ এইখিনিতে সন্তুষ্ট আছোঁ একাডেমিৰ সকলোবোৰ শিক্ষকৰ লগতে মোৰ অভিভাৱকসকলক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ ভৱিষ্যতে মই APSC এক্সাম দি কিনে কিবা এটা ভাল বিষয় হ'বৰ মন আছে